6040 Dr.Nabla सारनि जोनोम साननि मुङाव गेदेमा बिथां Dr.Nabla सारनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। बे जोनोम साननि गेजेरजों Dr.Nabla सारा गोग्गो देहा मोनथों आरो बिथांनि जि साननाय हनाय जि सिमां बे सिमांफ्रा गासैबो मोगथां महर मोनथों। आं बेखौनो लोब्बा लाखिनानै बे जोनोम साननि मुङाव फिन खेबसेबाव रन्जन दैमारि सार अर्थात Dr.Nabla सारनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय अननाय आरो सिबिनायखौ आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। Dr.Nabla सारनि 64थि जोनोम सानाव bargo NDFB उदालगिरि खौसेथि हान्जानि मावफुं सोद्रोमा जानानै जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नाब्ला सारनिसिम अननाय मोजां मोननाय गोसो गोरबोनि रंजानायखौ जासिहरनाय थाबाय। आरो दिनैनि बे जोनोम सानाव नाब्ला सारनि थाखाय जों आफा इसोरनियाव आर'ज गाबो बेनो बिदि मोजां देहा साइस्थ' होथों आरो फैबाय थानाय समाव जों खौसेयै लोगोसेयै रायजोनि खामानि मावनो बेबायदि जों नेनानै दङ आरो बेखौ जों मोनगोन होननानै आखा फारिनाय थाबाय। दिनै 21 तारिख दिनै जोंहा आफादगिरि रन्जन सारनि जोनोम सान। बे जोनोम सानखौ जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इउनाइटेड एक्सन टीमजों खालामो। जों गोसो गोरबोजों इसोरनि जोनोम सानखौ हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनै नाब्ला सारनि जोनोम सान जोंनो नाब्ला सारखौ नांगौ आरो बिनिसिम जों जोंजों लोगोसे गैफायाबाबो जों बेनो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय।